प्रब्लेमजों फेस जानांगासिनो दङ? दिनैहाय जोङो मिडिया प्रेस मिट लानायानो जाहैबाय थांनाय सरकारा 2024 मायथाइयाव आरो 2025 मोननै एडभार्टाइजमेन्ट होनानै साख्रि माबादोंमोन दिहुनदोंमोन। बे साख्रि दिहुननायाव एग्जामाबो जानानै थांबाय थार्ड ग्रेडनि, नाथाय दिनैसिमबो रिजाल्टखौ होनो हायाखै। अलरेडि ग्रेजुवेट लेभेलनि रिजाल्टआ ओंखारखाबाय, नाथाय ओइचएस लेभेलनि रिजाल्टआ दासिम ओंखाराखै। ग्रेजुवेट लेभेलनिया बाइबा टेस्ट लाबावनांगौ दङ, नाथाय बेखौ दिनैसिमबो CSPआ जेबो नटिफाइड खालामाखै जोंनो, जायनि जाहोनाव जों दिनै प्रेस मिट लानो गोनां जादों। जोङो BTC सरकार आरो CSP बर्डखौ खावलायनो सानो जाहाथे बे प्रसेसखौ थाबैनो खालामो। मानोना इयुथफोरखौ सिगांनि सरकारखौ जाबायदि इयुथफ्रा रागा जोंनानै जेरैबायदि सिफायदोंमोन, इयुथआ नैबे दानि सरकारखौबो MLA इलेक्सनाव बिनि फिनजाथायखौ मोननो हागौ। बेखायनो जों रिकुवेस्ट खालामो हाग्रामा सार आरो CSP बर्डखौ जाहाथे थाबैनो प्रसेसखौ होयो। दिनैहाय बे एडभार्टाइजमेन्ट आरो बे साख्रियाव गोबां इयुथफ्रा खरसा जादों। खरसाल' नङा, जाहैबाय बैसोनि खोथा थायो इयुथफोरनियाव, जायनि जाहोनाव जों दिनै खुद्रि सारनो गोनांथि जादों। आरो जोङो बे सिलेक्सन प्रसेसआव नैबे दङ एडभार्टाइजमेन्ट दङ 2024। बे 2024आव गासै 15टा डिपार्टमेन्ट दंमोन। बे 15टा डिपार्टमेन्टआव जोङो एक्सट्रा IPO दाननो गोनां जादों बे अफलाइन 2024 ना, जायनि जाहोनाव जोङो IPOखौ गुवाहाटि धुबुरी गोजान जायगायाव लायनो गोनां जादों। फाइनान्सियेल प्रब्लेम आरो जोंनि टाइमनिबो खोथा थायो बेवहाय, मानोना इयुथनि बैसोआ नेबाय थाया। जेब्ला इयुथआ रागा जोङो खुद्रि सारो अब्ला भायलेन्स रुप लायो। जाहाथे बे सरकारा जाहाथे थाबैनो बे प्रसेसखौ खालामना होयो, आं बेखौ गुरै खावलायनो थाबाय। आरो बेजोंनो 2025 बे 2025आव आरोबाव एप्लाइ जाबावदों। बिदिनो बेनो थार्ड ग्रेडनि बेवहाय दंमोन, बेवहाय टटेल OCS लेभेल डिग्रि लेभेल बेवहायबो। आरो 2025नियाव मा दङ, बे फोर्थ ग्रेडनिबो दङ। फोर्थ ग्रेडनि पस्टआ दं 275टा। फोर्थ ग्रेडना अलरेडि बाइबा जानानै थांबाय, बिसिना प्रसेसआनो बाइबाल'खा। नाथाय बे बाइबानि रिजाल्टखौ दिनैसिमबो होनो हायाखै। CSP बर्ड गोदान दानायाबो 2 मान्थआनो जाबाय, नाथाय दिनैसिमबो जेबो नटिफाइड होनो हायाखै। आं सानो बे प्रसेसखौ जाहाथे थाबैनो खालामो। थार्ड ग्रेडआव टटेल पस्ट दंमोन अफलाइनआव 372 आरो अनलाइनाव दंमोन डिग्रि लेभेलाव 190 आरो OCS लेभेलाव दङ 104। बे रिजाल्टखौ मानि थाखाय दिनैसिमबो रिजाल्टखौ फाइनाल रिजाल्ट होनो हायाखै, सरकारनाव बे कुइसन खालामनाय जाबाय। गोजोन्थों। जुदि दानि सरकारा सिगांनि जिथु एडभार्टाइजमेन्ट होनाय बेखौ जुदि केन्सेल खालामोब्ला केन्सेल खालामा जोङो आयेननि राहा लागोन। आरो मोनसे खोथा बुंबावनो सानदों जोङो, जोंनि आसामनि गभर्नर आरो जोङो इन्डियानि प्रेसिडेन्ट बिथांमोननोबो जोङो लेटार लिरनो हागौ। more than 10,000 स्टुडेन्टफोरनि थैनि साइन लानानै जोङो लेटारखौ हरगोन। नोंथांमोना रिटेन एग्जामाव पास जानांगौ। जोङो थार्ड ग्रेडनि डिग्रिनिया अलरेडि रिजाल्ट ओंखारखाबाय होनना खोन्थाखादों आं, बेवहाय जों पास जानानै दङ। आरो OCSनि रिजाल्टखौबो थाबैनो डिक्लेयार खालामनांगौ। आरो फोर्थ ग्रेडनि सरकार सोलायबानो देन सेलेक्सन प्रसेसखौ केन्सेल खालामनांगौ बे नङा। जोंहा सरकारजों जेबो लोब्बा गैया। जोंहा जाहैबाय इयुथआ जाबाय जोंनो साख्रि नांगौ। आरो बे बर्डआ मोनसे इन्डिपेन्डेन्स बर्ड, जायनि जाहोनाव बिसोरो सरकारजों जेबो लोब्बा लानो नाङा। साबैसे दंमोन? साबैसे दंमोन केन्डिडेटफ्रा? एप्लाइ खालामग्रा more than 50,000 जानो हागौ। लाखसआनो थांनो हागौ, बेखौथ' जों मिथिला, जायखिया बुरजायानो। CSPजों जोङो सावरायखांबाय, चेयारमेन सारजोंबो जों खननै जाबाय। चेयारमेन सारा बुंदों नायगोन होननानै बुंदों आरो, खिन्थु दिनैसिमबो दासिमबो जेबो खबर गैया। हाग्रामा साराबो जागोनल' होनदोंमोन, अक्ट'बराव रायज्लायखांबाय जों, नाथाय दिनैसिमबो जेबो खबर गैया। नाथाय खोनानो मोन्दों जोङो केन्सेल खालामगोन। नाथाय मोनसे प्रसेसै फैनाय, मोनसे प्रसेसै एडभार्टाइजमेन्ट होनाय, प्रसेसै एग्जाम खुंनाय, रिजाल्ट होनाय, बेखौ इजिलि केन्सेल खालामोब्ला जों इयुथफ्रा ओरैनो जिरायनानै थानाय नङा।